नै फेमिलि खान्थाल जादों। खान्थाल फिथाइ दसे जाखांबायानो आरोना, जि गोदै खान्थालाबो, जि गोदैखा। दा गेजेराव दानखावबानो जायो। ओरै दानदो नालाय, ओरै दानदो। दानफ्लेजोबसिगोनसो। ओइ गोदै जादों। खान्थाल दाननायाव जोंहा मामाखौल' दाननो होयो आरो जायाबाबो दा आरो थख' गोदैथार। थख' दानना होजोबनो रोङो। दानजासिनो। बेयाव माबाया भिडिअ दाखालि दाखांनाया उनाव अदा दानखांनाया बुंसोबाय थानाया। ओइ बरिया गोदैथार। ओइ गोदै खान्थाल जाबाय। जाजोब्बाय। ओंखाम ओंख्रिजों दाउ। मैगं बिदिया गैया, गोरानखासो नोङा। दिनै नामायदोंमोन आरो जायानो आरो बे बिदि गैयिखौ। खान्थाल जाफैदो। माहा हर थानो सोरनावनो थांफिननानै दा गारि दंबा ना जेबो जाया, ओमफ्राय थाब जनानै हा। हर जबाथ' बायो। हरखौनो फैयाब्ला ओइ। सातथायाव जनानै हा आरामसे। मोजां खोनादों। गोसाया 7:30बासो फैयो, 7:30 बारबासो बांद्राय एसे खालामो दानिया। दाखालि मानो लानानै जानायमोन जोङो गोमो गोदै। ओइ माबोरै खान्थाल जानायखौ फैदों। गोथाव मोनो माने आंना। दाखालियाव मैगं हाग्ला होयोलै थाइनै थाइथाम। जासोबाय। गोथाव नङा। ओइ बिदिखौ जाजायो। गोमोनथार सोनांगौ जों जायाखै। ओंख्रिफोरनि जाजायो खान्थालखौ नोंना माने सानफ्रोमबो जायो फाथै जानाया। फाथै जायफ्रा आरो आदिबासिया माबाजों बुख'हरो। माबे खिखुनि माबे बेफोर खिखुनि ओमफ्राय दानिया फ्रां बेसोरनिया बिसोरखौ बे दहायनि बेसोरनिया। माबायदि जादों खान्थालखौ? देन्जार जादों नै। नै अखा अखाहाय दानना होग्रायाबो दानगासिनो। नै बिगुर दानलाय मादा दानलाय जाग्राफ्रा जागासिनो नै। बरिया लुगैनानै बिराद गोथाव। गोदै आरो दैसब दैसब खान्थाला हानखांनानै साननै दोनबाय, साननै उनाव जाबाय आरोना हानना लाबोनानै बेबायदि जाबा गोथाव मोनजायो खान्थाल गोथांखौ गोदै मोनजायो। ओइ खान्थाला बेहालाय फेंखां गखायो माथो। मालाय मोनसे गावस्रा गावस्रा जायो। फिथाइयावनो माबा हरो बेयो फेंखा बेगरा देन्जार गोथां जाग्रा खान्थाल ना। मिस्टियाबो हाजाबा माथो गोदैया। गोमोन जाग्राखौ मोनो बिराद जाखांबाय। आगोल मोनामजांजों जाहैबाय। फुरा न'खरसेनिया गैजोबा होमबाबो जाजोबनो हासिगोन थाइसे फिथाइखौ दा गावदों। माबा ओइथिं एलबानदों आफादों जागासिनो ओइलाय हनै दे गोथाव। बरिया खहालायबाय आंखौ। बाबा नांख' गाबोन मोननानै जाथों। थाइथु लासैनो जालांहाय होननाय सानाव थाइथुदों बोसोनजों लांबाय लांबाय लांबाय। दाहाय माने गारहरबाय नों। जाबायलै जानो हाला। बोसोर नामाव जाबायलै खान्थाल बरियामोन आरोना। थाइनैल' थाइदों खान्थाला बे दंफाङाव थाइनैफ्राव गोदोसिनखौ लाबोना जाबाय आरो दायो न' गोजामावसो थाइदों आरोना न'हा। बोथोरा अखानो अखा आरोना जोंथिं दा दसे अखा फैगासिनो। नै अखाया एकदम अखा बोथोर नै फुलफ्रा बरिया जादों नै दायो। 100 खरसा लानायासो आराम जादों नालाय। माइयासो लानायासो आराम जादों दा बेहालाय गेलेया माया लाब मोनगासिनो। दहायबो सानैबो खुलिबाय लोगो लोगो 150 लाबाय। होमबालाय आराम जाबाय दा। बोथोरा मजा गाइस। दा भिडिअखौ आरिमुखौ खान्थाल जाबाय आरोना। खान्थाल जोङो अहा जासे जाबाय अहालायबाय एसे जानायावनो बिसौआबो गिदिर गिदिर मोजां ना जादों। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनो कमेन्ट खालामनो हागोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो ना। जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन होननानै। भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'सै आरोना। बाय।